हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बोदोर खालामो। लोगोफोर नोंथांमोना दासिम बे भिडिअखौ नायाखै, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बियो मोनसे गोदान रमान्टिक मिउजिक भिडिअ। नोंथांमोना नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों मिडियन आरो उषा। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उषा रानी ब्रह्म। लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सरजनी ब्रह्म। लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों उषा ब्रह्म अफिसियेल। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि भिडिअखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिम